दे होमबा मादैनो थांसै जाय दं थांसै थाथ'। दे थांदो होमबा मालाबा फैबाव दे। बाबु मालाबा फैबाव दे। एथ' गथ'आ जेबो मोनजायासै। आयु मोनजायाखैनो मादै बेदर जादोंआनो माथो। थेवब्लाबो औलै सेलब्राय नों जेबोखौनो मोनजायासै जोंहानाव फैनानै। मालाबा फैबाव दे बाबु बैसागुआव फैबाव। जागोन दे मादै। ओमफ्राय बाबुला न'आव सोर सोर दङ होनदोंमोनलायो? दाखालिल'सो बुंबाय। जोंहा आइ दङ आफा दङ ओमफ्राय आंल'। आदा सासे दङ नाथाय बे गोजानावसो थायो। बावलायलांदोंमोन आङो। दे होमबा मादै ना। थौ लामासिम दोनैनि आङो। दे होमबा बाबु। गथ'आ मोजाङानो जोंहानासो एसे बोरैबा नाथाय बे गथ'आ बेफोरबायदि नङा मोजां मोनदों आङो जायदौनि लोगोखौ। जेनथेन बेदरजों ओंखाम जाहोनो हाबाय दे। गोथाव जादोंथ' बारा थाव होआबाबो सिम्पोलैनो गोथाव जामारदों बेदरा। जाय दं बेदरा गोथाव जादोंथ' न' आरो दालियाबो सबजियाबो गोथाव जादों जानाया थेवब्लाबो थाव बुरजा होबा आरो गोथाव जाबावगौमोन ना। जुदि जेबो गोथाव जायामोनबा मा जागौमोन आं खिन्थु बिराद लाजिगौमोन दे एबारनिफ्राय बेफोरबायदि खालामनांला दे आयै। आलासि फैगोन होनबानो नोङो थाव बथलसेया बायना दोनखा। फैसा थाबालाय बायना दोनखायो माथो आंलाय दा फैसायानो गैयाना। आरो गथ'आ मोजां नोंनि लोगोआ। लोगो नङा बियो आंनि गोसथोनायसो आंनि। मा नोंनि गोसथोनायसो बियो? नोंनिफ्राय उन्दै जागोन खोमा। उन्दै जाखो मा जाखो उन्दै जाबा गोसथोनो हाया नामा? गोसथोयो आङो बेजों उन्दैबाबो गिदिरबाबो आं बेजोंनो हाबा जागोन। जोबोद मोजां मोनो आं बेखौ। खाल मानसिफोर हाबायानो जासिगोन जोंफोरो। नंमारगौना नंमाराहाय माथो नोंलाय लोगोसो होनना बुंदोंमोन। ओरैनो बुंदोंमोन आरो लोगो नङा बेयो आंनि गोसथोनायसो। दिनै डाइरेक्ट बुंखाबाय आङो बे सेलबराया आंनि गोसथोनायसो। बेजोंनो हाबा जागोन आं। आंखौ खिन्थु बादा होनो मोना दे आयै। आं बेजोंनो हाबा जागोन बिनि अनगा रावजोंबो हाबा जाया आं जोबोद मोजां मोनो। गसाइ मा बुंबावनो आं नोंखौ। नों गोसथोमारो बेखौ? औलै गोसथोयो बेबो थोयो आंखौ। ओमफ्राय नोंखौ लांमारगोन आरो बियो खालमानसे? औ लांगोनथ' र'। ओमफ्राय बिनि बिमा बिफाया मिन्थिगौना मिन्थिया? बिसोर लांगोन आरो? मानसियालाय उन्दैथार माथो हाबा जानो बैसो जाथ'वाखै। मा उन्दैखाय बेलाय 18 बोसोरानो जासिगोन। आरो बिमा बिफानि लोगोआवलाय मा खोथा? बिसोरो लांनो होआबाबो लांगोन आरोहाय सेलबराया। न'आव लांनो होआबाबो जोंहा रुम भारा थागोन ना। नङा न'नि मानसिफोरा मिन्थिगौना मिन्थिया? मिन्थिया न'नि मानसिफोरनो खिन्थाथ'वाखै बियो। मा असान्थि जादों नामा? असान्थि खालामनाङा दे हा। आरो आंनिसो गोसो आंनिसो लाइफ माइ चइस आंनिसो गोसो आङो गिदिरखौ मोजां मोनो ना उन्दैखौ मोजां मोनो। बेनिखायनो आंखौ रावबो जेबो बुंनानै लाब गैया। हाजारबाबो आं मानिखाया रावनिबो खोथा। आरो नोंबो आयै आंखौ बादा होखानाङा। आं सेलबरायखौ जोबोद गोसथोयो। आं बिनि अनगा रावजोंबो हाबा जाखाया दिनै बुंखाबाय आं। मा जाबावनो बिसोरजोंबो आं बेफोरबायदि सानाखैमोनलै। आंलाय लोगोसो सानबाय दङमोन। नैनो मा खर'नि गोसथोनायसोनो। मा बुंबावनो आङो। थांथो जायखि जेराव थाङा। बादाबो होलाहाय आं। दमसो होबाय थायो। बा साथाय दे नोंखौ सासे सेंग्राया फसायदोंसो। मायो नंथारा खोमाहाय। आया नंमारगौलै जाम्बि नोंखौ फसायदोंनो। आंखौलाय अबाव नुखो आरो सोर जाखो बेलाय? आंनि बयफ्रेन्डनि लोगोलै मैया नोंजों आंजों फट' उथियाखैमोन होनबा आं स्टेटासआव होदोंमोन ना। ओमफ्राय बेयावनो नुबाय माने नाम्बाराबो दंखायो आंनियाव। आं मालाबा गालरखौ मोनाबा बेनो हरोना। ओमफ्राय बेयावनो लाखिबाय नालाय बेबो लाखिबाय आंनिखौ। ओमफ्राय आंबो बेनि स्टेटास नुयो बेबो आंनि स्टेटास नुयो। ओरैनोथ' आंनो मालाबा मेसेज हरफेरा बियो फनबो हरफेरा। ओमफ्राय नोंनि थाखायसो मेसेज हरदों बियो मैया। नोंखौ फसायदोंनो मालाय। ओमफ्राय नाम्बारबो बिदोंमोन। ओमफ्राय दा आं नोंनाव सोंग्रोनांगोन ना पारमिसन लाग्रोनांगोन। नाम्बारखौ मा होनांगौ ना होनाङा जाम्बिलाय? ओइ र' बाल साननांगोन न'आव थांनानै। एकदम लाभ साबाव गोलैनोबो गोसो गैलाय लाङाहाय आंहा। आया जाम्बि गोसो गैयाबा जागोन नामा? बयफ्रेन्ड लादो। हाबा जाया नामा? थाबैनो हाबा जानांगौ मिथिबाय। दा बैसो थानायावनो हाबा जा। नों बुंबाय थायोना 40 बोसोरावसो हाबा जागोन होनना। 40 बोसोराव नोंखौ रावबो फसायनाय नङालै बे। बै बालन्दा दांगुवाफोरासो फसायगोन नोंखौ। नोंखाय दांगुवा बालन्दाफोरजोंनो हाबा जानोसै आरो जाम्बिलाय। दांगुवा बालन्दाफोरजोंथ' हाबा जानो गोसो गैया। नाथाय दा आङो हाबा जानोनो गोसो गैयाना बेनि थाखायनो एसे प्रब्लेमलै आंहा। थाब सिख्ला बैसोआवनो हाबा जानांगौहाय। राग'नानै हाबा जाबाथाय बोरैबा नुयोहाय बाला। फैनानै एफा बुरि बांग्रां होनना बुंगोन ना मानसिफोरा। बेफोरबायदि बुंनायफोरखौ खोनाबा नोङो लाजिनाय मोना आरो लाजिनाय मोनगोन ना। बेनिखायनो बैसो थानायावनो हाबा जादो जाम्बिलाय गोसथोदो नोङो। बयफ्रेन्ड लादो बोसोरसे बा बोसोरनैनि उनाव थांदो ब्लदनो। आंनिबा बोसोरसेल'सो थाबावनाङा। र'लाय
बिदि गोसोखौबोथ' एसे नायग्रोनांगोन ना। नोंथ' फसायखागोन आं मिथिगौ। नोंनो खेबसे खिन्थिनायालाय आङो। नोंदि बुंनाया हेन्डसामानो माथो होननाया। गुफुरालाय गुफुरा एसे खानाया थिया थिया मोनदि। बेयो आंखौ फसायदोंना आरो आया ला मानसिया मोजांबो खोमा दे हेन्डसामानो। समायगोन नोंजों नोंनिफ्राय हेन्डसामसिनसो। हेन्डसामालाय हेन्डसाम र' नाथाय गोसोफोरासो माबायसिबा। मानसिया माबायसिबा सावलुन बावलुनसो नङाथ' गुन्दा नङाथ'। जायजोंनो मेजोंनो रायज्लायग्रा नङाथ'। बुरि हिनजावफोरजों मानि रायज्लायग्रा नङाथ'। नोंनाबा खालि डाइरेक्ट बेफोरबायदिल' सानो माबा। माइखा सेंग्रायालाय बुरि हिनजावफोरजोंलाय मानो रायज्लायबायनो। नङा जेनेबा बुरिफोरजों रायज्लायबाबो जायजोंनो मेजोंनो रायज्लायो खोमा। बांद्राय हेन्डसामफोरखौ गोसोथोनोबो गिलायलाङोहाय बाला। मानोना सिख्लाफोरा एकदम खिथु उन उन खारफाबाय थायोना। खारफागोन मायाबा आजिखालिनि सिख्ला सेंग्राफोरा मालाय एटिट्युड गोजा जाबाय दे। मालायबा गावनि लेभेलावनो थायो। जायखिजाया नाम्बारखौ होनांगौना होनाङा जाम्बिलाय। आं न'आव थांनानै सानैग्रोनि मा गोसोथोनोबो बालायलाङोलै आरो आं लाजियोबो। आं बोरै लोगो हमगोन दिनै आं लाजियो। फार्स्टआवल'सो नोङो लाजिगोन उनाव लाजिनाय नङा लाजिगालांगोन। थेवब्लाबो आङो न'आव थांनानै सानैगोन। आंनि बाल्लालै नोङो गायदे हेन्डसामानो माथो। आयौ मा नांबावगो दे नोंनो। आरो माबाबो बिसा धोनिबो जानो गैजायै नङाथ'। धोनि गोरिब बेफोरखौ सानथ'वाखैर' आङो। जेखिजाया गोसोथोगोन ना थोआ बेखौसो सानबाय दं। माबा लालै जाम्बिलाय आं नोंखौ सिंगोलै नायबाय थानो बिराद बागा जाबाय दे। नंमारगौ नामालै अम्बिखि। बे जमुनाया हारसिंनो मा खालामबाय दङ लिंहरबाबो फैया। आरो मालाय मिनि सोराङा लाफिननो नागिरदोंमोन। लाफिनबानोथ' जायोमोन बियो। नङा गथ'आ बेबो गिदों। बे मिनि सोराङाबो साला फार्स्ट टाइमावनो गोसोथोनांगौ साइस गैया होननानै नाङा होनना थाबाय ओमफ्राय आरो नांगौ जाफिनबाय। माबा खर'खौसो गिदिंनाय मोनबाय आं। मा जाखो हरखाबनो खर' मानो गिदिंखो आंनिया। ओंखामसो संनो थांनो नागिरदोंमोन। बेफोरबायदि खर' गिदिंबा बोरै संनो हागोन दे। हरखाबनो मानो गिदिंना होमारखो। बिहामजो आयै बिहामजो आं थांसै र'। दे आयै थां। बिहामजो माबाफोर जादों नामायो? मानो बेफोरबायदि खर' हमलायदों? खर'खौ गिदिंनाय मोनदों आं आयै। मा खर' गिदिंनाय मोनदों? आयै ओंखामसो संनो थांनो नागिरदोंमोन आङो। आयु बिहामजो खर' गिदिंदोंबा ओंखाम संनाङा नोङो। दे उन्दुनाय। र' आं दै लाबोनि। नांला दे आयै नोङो दा हाबा जानो थांनो ओंखारदों। थां नोंनिया गोबाव जागोन। नाङा र' बिहामजो नोंना खर'आ बांद्राय गिदिंबा मा जागोन? न'आव बिग्रायबो गैया। नङाबा बिहामजो आं थांला खोमा दे हाबा जानो। नोंनिया बेफोरबायदि खर' गिदिंबाय दङबा आं बोरै हाबा जानो थांनो दे। थां आयै आं थानो हागोन दे। नाङा बिहामजो आं थाङा बिदिबा। दिनै नोङो उन्दुनाय। नोंनि खर'आ एसे मोजां मोनबासो थांगोन आङो। नाङालै आयै नोङो ओंखारबायानो। आं बिग्रायखौ फन हरगोन दे। बिग्रायखौ लिंहरगोन आङो। दे होमबा नोङो बिग्रायखौ लिंहरग्रो बेनि उनावसो थांगोन आङो। गिनाय मोनोहाय आङो बेथो आरो खर' गिदिंनायफोरा मोजां नङा। मानोथ' हरखाबनो गिदिंब्रबखो नोंनियालाय बिहामजो? मोनथियालै आयै मानोबा गिदिंब्रबखो। दे बिहामजो उन्दुनाय दै गुसु होनि दे हामगोन खोमा खर'आव। ना जानायथ' फोननांगौ मुलिबो गैया। नाङा दे आयै दै दंखायो दे आंनियाव आयै बथलाव। आं दैखौ माबाना लानि। दे होमबालाय बिहामजो ओंखाम संनाङा दे र' आं संहैनि। मा नों दासो ओंखाम संबा नोंनिया लोगोफोरा नोंखौ गारना थांगोन माथो आयै। थांथो जेबो नङा बिहामजो आङो हारसिंबाबो थांनो हायो। नोंना खर' गिदिंदोंबा बोरै संनो देनाय। दे बिहामजो उन्दुनाय हामगोन खोमा दे दसे उनाव। दिनै बिग्रायखौ फन खालामनाय लिंहर फन खालामनानै बिहामजो। र' आयै र' नङाबा बिहामजो आंनो हरनि र' फनखौ। आंना मबाइला टेबोलावसो गारबोबायहाय र' लायनि र'। थां होमबालाय आयै। बेफोरबायदि खर' गिदिंफेरामोनलै आंनिया। मानोबा गिदिंखो हरखाबनो गिनायसो मोनलायलाङो आंहा। आयु बोरैबा मोनथारबाय। दैया अबाव थांखो आंना दैखौनो सारना लानोसै आङो। एकदम सोर गिदिंदों। बिजुलिया सानसे नङाबा साननै थागोन होननाया दिनैबो थागोन जालायबाय माथो। बरिं मोनबायलै आं। बिसोरनाव नेटबो मोना बाहेरावबो ओंखारनो होनो नागिरा। बरिं मोनथारबायलै माला न'आव थांनो मोनगोन। न' सिङावनो आरो बेसे हाबना थाबाय थानो। मा जाबावनो बे बिजुलिजोंबो। आं लैथोस्रिखौ नायनायानो थाङा सोबखौनो बाराद्राय खालामो।
माथो टिल्ल'सो जिरायनानै दङ। माथोखौनो होनि र'। टिल्ल' नों बेयावसो जिरायनानै दङ? ए बे लैथोस्रियालाय मानो फैदों बेयावलाय? दानो बिजुलिया नुबाथाय एकदम हांगामा जागोन। लैथोस्रि नों मानो फैदों बेयाव? थां बेनिफ्राय। माबा मबाइलखौ आं बेयाव चार्ज होना गालांदोंमोन दहायो। माने आंनि रुमनि सुइच बर्डआ गाज्रि जानायखाय बेयाव होफैदोंमोन आङो। नों थां बेनिफ्राय थाबैनो। दानो बिजुलिया नुबा एसे बोरैबा सानगोन। मानो? मा नोंखौ बियो सोब खालामो नामा? सन्देह खालामो? नोंखौ सन्देह खालामनाङामोन माथो बेलाय? जेन खालामा, थेवब्लाबो एसे बोरैबा जायोना जोंफोर सानैखौ बेफोरबायदि नुबाथाय। आंथ' मबाइल चार्जारसो लांनो फैदोंमोन ना। आं नोंखौ दङ होनना मोनथिनानै थाङामोन। आं नोंखौ गामिथिंजाय ओंखारलांदोसो सानदोंमोन। दे माथो जायोखाय? दाथ' हाजारबाबो आलासि जालायबाय नालाय माथोखौथ' होलायखानांगोन। थेवब्लाबो लैथोस्रि, बिजुलिया एसे बोरैबा सानगोन। आरो बिजुलि थाबाथाय नों आंखौ माथो होनाङा दे लैथोस्रि। माथो होबाबो गाज्रि सानो नामा बेलाय? जेखिजाया नोङो होनाङा। दे जागोन दे। ओमफ्राय ओरैनो नोंसोरो मोजाङै दङबा? औ दङ दे, जोंफोर मोजाङैनो दङ। दे बिदिनो मोजाङै अनज्लायनानै थाबानो जाबाय। औ जागोन दे। नाथाय नोङो थाबैनो थांदो बेनिफ्राय लैथोस्रि। नोङो चार्जार लाङो ना मा लाङो, मबाइल लाङो ना मा लाङो लां। दानो नुबा एसे बोरैबा सानमारगोन। दे जागोन दे, थांनि र'। आं बुंगोन दे, आं बेयाव मबाइलखौ चार्ज होफैदोंमोन ना। नोंहालाय मानोथ' बे रुम सिङावनो हाबना थाबाय दङ? बाहेरायाव ओंखारलांनो हाया? थांगोन र', बानानै थायाखै आङो, माने उन्दुनो ओंखारदोंमोन। थांबानो जाबाय। आरो बेयाव नेटबो मोनाना, जोंनियाव नेट मोननो नागिरथारा। औलै, नेटखौनो मोननो नागिरथारा माथो। आं एकदम बरिंसो मोनबाय थानानै, नेटबो मोना माबो मोना। लामाथिंजाय मोनो दे, आरो सिथ्लायावबो एसे मोनो दे। दे नों ओंखारलांदो बेनिफ्राय लैथोस्रि। बिजुलिया नुबा सेस जागोनलै। दे बांद्राय गिनाङा, थांसै आङो। मा बुंबावनो लैथोस्रि, बिजुलिया जोबोद सोग खालामो आंखौ। नोंनि बायदि नङा बियो। नोंथ' आंखौ सोगखौनो खालामामोन, नाथाय बिजुलिया नांगौनि बारा सोग खालामो। बिजुलिया नुनाय मोनबा मा जामारगौमोन दे। आं बिखाखौसो दुब दुब मोनलायदोंमोन। मोनफैयासै दे, थेवब्लाबो जेन थेन। न'आवसो थांनो लुबैबायलै। टिल्लु, बरिं मोनथारबाय ना मायोहाय नोंलाय? थौ फिथा जाहैनि। नाङा दे नाङा, आं होफैगोन। अबावबा लैथोस्रि बुरियासो नोंखौ माथो हैगोन। टिल्लु, नोंखौ लैथोस्रिया माथो होदों नामा इलाय? माथो ओहो होआखै, बेबो होआखै आंबो होआखै। मानोलाय माथो होनो? बियो माथो होबाबो नोङो होबखानाङा दे। जबानखौ ना ताला लगा कर ही रखना टिल्लु। भुलावबो माथो होनाङा, बियो होबबाबो होबखानाङा। होआखैलै, बेबो माथो होआखै आंबो होआखै। नोङो बाहेरायाव ओंखारदोंना दहायबो खेबसे। दहाय साहा लोंनो थांनायावबो ओंखारनाय जादों, बिथिंजाय खिनो हासुनो थांबाय थादों। बिदि थांबाय थानायाव नोंखौथ' नुदोंना बियो। माथो होनोबो हानाय आं नुयियाव। माथो होआखैलै, मा न'आव थांला नामा? न'आव थांसैथ', एकदम बरिं मोनबाय, नेटबो मोना। आरो नों बाहेरायावबो थांनो होआ, बाहेरायाव नेट मोनोना। रहाय मा बेसेबा गोबावनि उनाव न'आव फैनो मोन्दों, मा थाङो जाबाय दङ। आरो मा लैथोस्रिखौ माथो होनो होबा नोङो मोजां मोनगौमोन नामा? बेजों रायज्लायनो मोनबा हले नोङो बरिं मोननाय नङामोन खोमा। दा बेजों रायज्लायनोबो होआखै, माथोबो होनो होआखै, आरो बाहेरायावबो ओंखारनो होआखै। बेनिखायनो नों बरिं मोनदों आरो ना, थानो बादों। बेफोरबायदि जेबो नङालै बिजुलि। नोंलाय माथो सानसे नङाबा साननैल' थागोन होनना बुंदोंमोन। दिनैबो थानो जालायबाय आरो। नेट मोनैखाय थानो बादों आङो। बेफोरबायदि आरो न' सिङाव हाबना थाबाय थानो हायाना, मबाइलबो गैया। जेनेबा मबाइल दङ, नेटबो मोना। रलै माबा, दिनै सानसे गाबोन सानसे थाबावनोसै, ओमफ्राय थांगोन। उन्दुना था। बेसे उन्दुनो, मोदोम सालायलांबाय, आरो गोरा उन्दुनो सुखुवाखै आं। जों न'आव आरो बेफोरबायदि गोरा नङाना। थानांगोन आरो गेजेर गेजेर, नोंलाय बेयावलाय अबाव लेबु लेबु मोनगोन दे। सानथामखौनो थानो हाया नामा? आगोलथ' बोरैथ' थायोमोन उन्दैयावलाय? नोंसाथ' धोनि नङामोन ना आगोलो। दासो धोनि जाबाय, बेसेथ' गोबाव जाखादो धोनि जानायालाय। आगोलनियालाय आगोलनो थांबाय, दा आरो हालाना। मेगन मिसिनानैबाबो बे साननैखौ थाथारदो। दे नोङो जिरायना थाथ'नाय, आं नोंनि थाखाय फिथा आरो साहा लाबोबावनि। जिराय। मा जाबावनो बे सासे हिनजावजोंबो। नुदोंना, लैथोस्रिया माथो होदों नामा सोंदोंआनो बियो। दानि जुदि आं बुंनाय मोनबा, लैथोस्रिया आंजों दासो रायज्लायना थांबाय होनना बेफोरबायदि बुंनाय मोनबा, भगबान हांगामा जामारगौमोनलै, महाभारत रामायण जालांगौमोन खोमा।
बेखौ आं दिनै सिमाङाव मानो नुदों दे बा आंखौ रुवा लानानै जेरैबायदि होसोदोंमोन सिमाङाव माबा बेफोरबायदि नुबाथाय एसे गिखांनाय मोनोहाय ओरैनोबा हारसिं आङो मा जानला मानला नुयोलै बेफोरबायदि सिमांफोरखौ नुबाथाय एकदम बोरैबा थानो सुखुवा मोनो आङो गिखांनाय मोनखाङो बहुद साहस खालामनासो थायो आङो नाफेखौनो लिंहरसै खोमाहाय साननैसो नाफेया मानो फैया आंजों नाफेखौनो फन खालामनांगोन र' आङो फन खालामनानै लिंहरनांगोन जों मोजाङै उन्दुबाय बेफोरबायदि सिमांसो नुना होबाय बनफोरखौनो दाननोसै खोमाहाय बे गुमा खफ्रियाबो आंनि सिमाङाव खेबथाम फैबाय मानो फैबाय थायोबा सानसेखालि जमुना होननानै लिंदोंमोन ओमफ्राय सानसेखालि आरो आंनाव ओंखाम बिदोंमोन दा आरो दिनै रुवा लानानै होसोदों मा जात सिमां नुबाय थादों आङो माबा बिमाजों बुथारजादोंना आत्मायाबा थांदोंना थाङाखै होजों सायाव ना बेयावनो दंबाय थायो जोंहानि न'आव आं मिन्थिला दे माला बे बर' क्लासखौबो आं एसेबां लिंहरो फैया जोंहानाव माबा गियोनो आं उन्दुहैनोबो एसे आरो बिसिनायानो गैया गंसेल' फिसा बेयावनो बिमा फिसा जोंखो थाथारो जायगाबो गैया मा जाबावनोलै जमुना मानसिफोरा हाबा जानो होबाय थायो आंखौ नाथाय आं दा सोरजों हाबा जानो मिनि सोरांजों हाबा जानो सानदोंमोन नाथाय बेबो आंखौ धोखा होदोंना खोब उनाव आंखौ लाफिननो जालायदोंमोन नाथाय आं लाफिननो बोरै बेखौ बेबो आंखौ मानि थाखाय लाफिननो जाखो आरो जुदि बुंबावो आंनो नोंखौ नांला आंना गार्लफ्रेन्ड दङ होननानै बुंबावोबा मिनि सोरांखौ आं फोथायनो हाला फोथायनानै गोसथोगोन उनाव नै सोरखौबासो लाबोना लाबोफैबा मा जागोन नांला दे आंनो मिनि सोरांखौ एकदम आं फोथायनो हाला बेखौ थादो बिदिनो हारसिंनो माथो खालामबावनो आरो खाफालानो गाज्रि